दिनै जोंनि बर'फोरनि बर' हारिनि बर' राव थुनलाइनि मोनसे गोथार सान आरो बे गोथार सानाव आङो गावखौनो गाव सासे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगिरि महरै जोंनि दिनैनि फुंनि जोंनि जि मुलुगसोलोंसालि फुंनि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो गाव गोजोननाय मोन्दों आरो बे साना जोंनि बयनिख्रुइबो आंगोनिबो आंगोसिन गोथारसिन सान होननानै आङो साननानै लायो मानो होनबा दिनैनि जोंनि बे सानावनो बे गोथार बुब्लियावनो जोंनि बर' राव थुनलाइ हारिमुनि जोंखौ सिनायथि होनो हानायनि माबा मोनसे जौस्राङा माबा मोनसे प्लेटफर्मा दाजादों बिनिखायनो आं बे सानखौ जोबोद गोथार आरो जोंनि बर'फोरनि बयनिख्रुइबो साबसिन सान होननानै आङो साननानै लानो लुबैयो थारैनो आफादा हारिनि बिजोंनिफ्राय लानानै रावनि फारसेबो जे गोबांथार खामानि मावबाय दिनैनि समाव गोबांथार गोनां होननानै सानो हारिनि थाखाय जोंनि मावनांगौआथ' जेब्लाबो जोबनानै गैया जोंनि खामानिया माने समजों लोगोसे बांलांबाय थायो दिनै समा माने गुबुनफोरजों रुजुनायावहाय दिनै समा बेसेबां सोलायलांदों बे सोलायनायजों जोंनि बर' थुनलाइखौबो सोलायहोफानो थाखाय जोङो मा खालामनांगोन जोंनि खालि खन्थाइ लिरनायजों जानाय नङा रायथाइ लिरनायजों जानाय नङा जों दिनै रायथाइनिबो जोंनि आयदाफ्रा गोदान गोदान जालायनांगोन गोदान गोदान थियरिजों दिनै जोङो इंलिस थुनलाइयाव जों नुनो मोनो गोबां गोदान गोदान थियरिफ्रा बिथांमोननि माबायावहाय थुनलाइयाव इंराजि थुनलाइयाव दिनै हाबफैगासिनो दङ दा बिथांमोननि बे गोदान गोदान थियरिफोरखौ लाबोनानै जोंनि बर' थुनलाइयावबो जों एप्लाइ खालामनांगोन बे थुनलाइ बे थियरिजों जोंनि थुनलाइखौबो जों लांफानानै जों सावरायनांगोन अब्लासो जों दिनै मुलुगनि थुनलाइजों जों फेरफाथिहैनो हागोन आरो दिनैहाय आं बुंनो लुबैयो बे बाथ्राखौ आं जेब्लाबो गले गले बुङो जे दिनै जोंनि बर' थुनलाइ थिलियाव जोंहा बर' रावनिफ्राय गुबुन रावाव लांनाय राव सोलायनाय ट्रेन्सलेसन खामानिया एकदम बाङाय जाथारदों बिनिखायनो दिनै जोङो नुनो मोनो खन्थाइनि थिलियाव सल'मानि थिलियाव बा सुंद' सल'नि थिलियावहाय जोंनि गोबां गागि लिरगिरिफ्रा गोबां थुनलाइ सोरजिबाय बर' रावजों नाथाय बे थुनलाइफोरखौ जोङो गुबुन रावाव दासिमबो जों लांजोबनो हायाखै एकदम मिनिमाम खन्थाइ बिजाब मिनिमाम सल'मा बिजाब सुंद' सल' बिजाबफ्राल' गुबुन रावावहाय माने जायगा लाहैनो हादों दा दिनैहाय जोङो इन्टारनेसनेल लेभेलाव लांनांगौबा एबा हादोरारि बिथिङाव जों लांनांगौबा जों बेखौ मा खालामनांगोन हिन्दी राव सोलायनांगोन जोङो बेंगलि राव सोलायनांगोन जोङो इंराजि राव सोलायनांगोन दा बेफोरबायदि खामानिखौ जोंनि बर' थुनलाइ थिलिया बा बर' थुनलाइ आफादा बेखौ गोख्रोङै माने इनिसियेटिभ लानानै हाबाफारि लानानै मावफुङोब्ला हयथ' जोंनि दिनैनि जे बे गोथार बुब्लि बर' थुनलाइ आफाद दानायनि जि गोथार बुब्लि बे गोथार बुब्लिनि जि थांखि एबा ओंथि बे ओंथिया जाफुंसारनो हागौ होननानै आं मिजिंथियो मानो होनबा आथिखाल थुनलाइ सोरजिनायाव लाइमोनफ्रा बेबादिनो जोंहा बर' आइजो लिरगिरि गौथुमबो दङ बेबादिनो लाइमोन लिरगिरि गौथुम दङ जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दा बिथांमोननि गेजेरजों बिथांमोननि बै गौथुमनि गेजेरजों माखासे लाइमोनफ्रा एसे गोख्रोङै बाहागो लानायखौ जों नुनो मोनो मानो होनबा जोंनि आइजोफोरनि बेलायावनो जों आइजो लिरगिरि गौथुमनि बेलायाव जों नुनो मोनो गोबां उन्दै उन्दै लाइमोन लिरगिरिफ्रा गोबां बिथिङै माने खन्थाइ सोरजिनो सुंद' सल' सोरजिनो दा जोंनियावहाय ड्रामा थुनलाइ फावथाइ थुनलाइया बिराद उन जानानै दङ दा बे फावथाइ थुनलाइखौबो जोंनि बर' आइजो लिरगिरिफ्रा सोरबा लिरना लानायखौ जों नुनो मोन्दों दा बेफोरबादिखौ जोङो नोजोर होयोब्ला जों नुनो मोनो जे लाइमोनफोरनि बाहागो लानाया जोबोद मोजां गोजोनथाव आरो बेबादिनो जोंहा इन जेनेरेल बर' लाइमोन लिरगिरि गौथुम दङ बे बर' लाइमोन लिरगिरि गौथुम बिथांमोनहाबो बायदि मैया हाबाफारि लागासिनो दङ आरो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरनि जि लिरनायनि बियो गोसो बे गोसोखौ जाफुंसार होनो हागोन होननानै आं बुंनो सानो मोनसे इम्परटेन्ट राहा सोलिबोगासिनो दं खिन्थु दिनैसिमबो जोङो नुनो मोनो लिरगिरिफोरनि आर्टिकेलखौनो होन खन्थाइखौनो होन गोबांथार बानाननि जेंनाखौ जोङो नुनो मोनो बानाननि जेंनाया माने खालि बियो बर' रावनि बेलायावल' फैदों बे नङा गुबुन गुबुन रावनि बेलायावबो जों नुनो मोन्दों जे बेंगलि रावखौनो होनदो असमियाखौनो होनदो असमियावबो नोङो गोदोनि असमिया दिनैनि असमिया गोबां माने गोबां स्पेलिंआ माने आलदा जुदाखौ जों नुनो मोनो आरो दा जोंनि बर'फोरनियावबो दिनैसिम बानान नंगौ ससियेल मिडियाफ्राव समाजारि बिजोंफ्राव गोबां बेबायदिनो दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोनो दा लिरोबो जोंनि लिरगिरिफ्रा दा बे बानान सिस्टेमखौ बा स्पेलिं सिस्टेमखौ जों लासैयैसो जों सुस्रांनो हागोन बेखौ टाइम टु टाइम जोङो मा खालामनांगोन मावबादा खालामनांगोन वार्कशप खुंनांगोन सेमिनार खुंनांगोन आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन बेबायदि राव थुनलाइ हारिमुजों लोब्बा गोनां गौथुमफ्रा बा अर्गेनाइजेसनफ्रा मोजाङै गोख्रोङै बाहागो लानानै बेखौ जोङो मा खालामनांगोन बाहागो लानायनि गेजेरजों
राव बिहुं दिहुनोब्ला बै राव बिहुंखौनो जे जोङो डिक्लेयार होनांगोन जे बे राव बिहुङाव जेरैबादि स्पेलिं दङ बे स्पेलिंखौल'नो बाहायब्लासो जों बेखौ बर' राव हिसाबै गनायथि होगोन दा बेफोरबायदि जोङो इनिसियेटिभ लानो हायोब्ला जों बेफोरबायदि बिथांखि लानो हायोब्ला हयथ' जोंनि बानाननि जि बेले बेजे बे बेले बेजेयाबो जोबलांगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो आरो बेवहाय आं बुंनो लुबैयो जोंनि मुलुगसोलोंसालि दा जोंहा मुलुगसोलोंसालिया आसामाव गोबां माने बर' बिफाननि मुलुगसोलोंसालियाव बर' बिफान दङसै आरो बे बर' बिफाननि बिबुंगिरिफ्राबो बे बेलायावहाय मैखोम बिफाव लानो हायो बेवहाय जोङो मुलुगसोलोंसालियाबो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जे बानान स्पेलिंनि सायाव बा बानान खान्थिनि सायावहाय जथायै सावरायलायनायनि गेजेरजों जों माबा मोनसे डिसिसनाव फैनो हायोब्ला बे डिसिसनखौ जोङो पाब्लिकलि जों डिक्लेयार होनांगोन नों आं खालि हारसिं मानसिया बानायनानै सिरि सिरि थाबाय थायोब्ला बे जानाय नङा जों पाब्लिकलि जों डिक्लेयार होनांगोन आरो पाब्लिकलि डिक्लेयार होयोब्लानो बे जिनिसा अट'मेटिकेलि फैखागोन मानो होनबा जेखौ जोङो लिरनो खावलायगोन गौथुमफ्रा बा आफादफ्रा बेखौ जोङो मानिनानै लाखागोन बे सोरबा सासेया बुङोब्ला सोरबा सानैया बुंब्ला हयथ' बे जानाय नङा खिन्थु गौथुम हिसाबै बेखौ डिक्लेयार होनानै होयोब्ला पाब्लिकलि अब्ला जोंनि बानान माबायाबो खान्थियाबो माने मोगथाङाव जाफुंसारनो हागोनखौ आं मिजिंथिहरो